बिथांमोनखौ आं गुरै खावलायदों बै असमियाफोरनि मेख्ला सादर सिङाव बिथांमोना हाबनाया मोजां बे सरकारखौ ट्राइबेल बिरोधी सरकार नेকি बिथांमोना हर थांनानै बे पलिटिकेल नेताफोरनि राजखान्थिगिरि नेताफोरनि आथिं हमनानै आथिंखौ सोलायो लाजिनाया मोजां जायफ्रा बिदि बुंदों दिनै बिटिआरनि सिएमआ सोर हाग्रामा महिलारि ना सोरबा बे नलबारिनि बिथाङा मिसना क्लियार बड'लेण्ड नङाबा कुनु कम्प्रमाइज खालामनाय गैया रावजोंबो कम्प्रमाइज खालामनायाव गैया फंसेल' बाथ्रा जोंनो बड'लेण्ड नांगौ सिक्स सिडुलआ एक्सट्रा मोनसे मर्यादा दङ एक्सट्रा पावार दङ बेयाव लेजिस्लेचार दङ माने फेसबुक खुलिबानो इउटिउब नायबानो खालि बिक्रम दैमारिल' बिथाङा ओरैबायदि गिदिर मानसि नामा बिक्रम दैमारि नोंथांखौ दिनै प्रेस मिटआव जोबोद गोसो होनानै आं नायदों नोंथांनि मोखाङाव डिप्रेसन आरो नार्भासनेसखौ आं नुदों मानो एसेबां नार्भास जादों नोंलाय মই কম জুবিনদা যেতিয়া মই তোমাক লগ পাম হে পাৰলৈ ৰৈ ৰৈ থাকে দেখিবলৈ ভাবি তোমাক জিয়া ছবি रायजो राजायाबो नटिस खालामदों नाथाय दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा टटेलि फेलार जादों मानो फेलार जादों बेखौ जोङो नायब्लानो नुगोन थांनाय हाग्रामा महिलारिनि समाव 17 बोसोरनि खोथाखौथ' जों गोसोखांनो लुबैला खारन बै समाव गोबां बर'नि इन्टेलेक्चुवेलफोरखौ होसो होसो गावथारनाय मानाय इन्सिडेन्टफ्रा आरो गुबुन हारिजों गले गले दाङाबाजि जाथायफोरा जादोंमोन बेफोरखौ बयबो मोनथिगौ 2008 नि घटना 2012 नि जाथाय 2014 नि जाथाय दा बेनि उनावबो बिथाङा फिन खनसेबाव सरकाराव जेथिया दा फैफिनदों बेयाव जों नुनो मोनदों जे दिनै बिथांनि सामलायनो हायैनि थाखायनो माखासे जाथावनाङै जाथायफोरा जागासिनो दङ माब्लाबा ट्रेन लामायाव माने बम मोननाय माब्लाबा बिटिसि सेक्रेटारियेटआव माने बेफोरबायदि जाथाय जानाय दा गोबां जुवा गोबां मेला दिनै लाइमोनफोरनि केरियारा माने गिख्रंथाव जाबोदों दिनै उन्दै उन्दै गथ'फ्राबो दिनै जुवा गेलेनो हमफिनबाय जेराव थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव जेरैथिंबो बर'फ्रा खर' दैखांनानै थांनानै थानो हानाय मोनसे परिबेसा फैबायमोन लोगोसे जोंनि जेनेरेसना खोब मोजाङै गोग्गो सोलोंथाइ लानाय आरो गावखौ सुबुं सम्पद हिसाबै दाफुंनायनि थाखाय जि प्रिपेरेसन जि रोंखा राखा जानांगौ जि थागथियारि जानांगौ बियो जालांनो हमबायमोन नाथाय बे 2 मास 3 मासाव जों नुबाय जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया फैनानै जेरैबायदि गुलाय गुजाय थासारिखौ खालामनानै लाबाय लाइमोनफोरनि भबिष्यतखौ लानानै जेरैबायदि गेलेबाय दा बियो जोबोद साननो गोनां रायजो राजा बिथांमोननो जों हगारनानै होदों जों दिनै पलिटिकेल पार्टिनि स्पक्स पार्सन हिसाबै नङा दिनै बर' हिसाबै माखासे गोरबोआव नांनाय जोंनि मेलेमाजिखौ सानदांदों दिनै हाग्रामा महिलारि सरकार बिथाङा फैनायनि उनाव जेरैबायदि बर' रायजो राजाफ्रा दिनै भुगिनो गोनां जादों बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै साननायनि सम जाबाय दिनै जों बुंनो नागिराखै सोरनोबा भट होनाङा जों बुंनो नागिरदों जे जों बर' हिसाबै जों दिनै बिजिरनायनि सम जाबाय आसोल बेपारिया सोरमोन बर' जातिखौ सोर माने फानमारदों दिनै सोरनि समाव बर' जातिया आलाय सिलाय जाखो बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै रायजो राजा बिथांमोना नोजोर होनो गोनां दिनै बर' जातिनि भबिष्यतखौ सोर खोमसि खालामखो सोर एनअसि होखो सोर रायजो राजानि खाथियाव थांनानै गुबुनारिफोरनि खाथियाव थांनानै हानि पट्टा नांगोन एसटि नांगोन होननानै दिनै बर' जातिखौ दाम दर खालामनानै गोथौ हाखराव खोख्लैखो बेफोरबायदि बाथ्राखौ साननो गोनां दिनै बिपिएफ राजखान्थि हान्जानि मानसिफोराबो दिनै फिल खालामदों दिनै नोंथांमोना एग्जाम्पल हिसाबै नाय मानाव गेदेर बिटिआरनि दिनैनि डिपुटि सिएम रिहन दैमारि बिथाङा गाव हारसिंनो मोनफ्रोमबो बिबानखौ बिथाङा लाजाबनो नागिरो बियो माने डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि आफादगिरिनि बिबानानो जाथों बियो माबा मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेननि बिबानानो जाथों गाव डिपुटि चिफनि जिथु पजिशनानो जाथों बिपिएफआव गुबुन लिडारफोर गैला नामा जे सासे सुबुङानो 3, 4, 5 सिम माने बिबान लानाय बियो बिपिएफनि कर्मकर्ता जायफोरा थै गोलोमदै जायफोरा सान हर खस्थ' खालामनानै बिपिएफखौ पावाराव लाबोफिनबाय बेफोरबायदि मानसिनि बेवहाय भेलुआ बेसेबां बेफोरनो फोरमायो दिनै बिपिएफआव थानाय जायफोर हार्डकर दिनै खामानि मावग्रा बिथांमोना दिनै सिं सिं माने जोबोद दुखु मोनदों दिनै पावाराव फैनाय लोगो लोगोनो बिथांमोननि जि अरिजिनेल केरेक्टार बिथांमोननि जि पावार लुबि केरेक्टार बेखौ रायजो राजा बिथांमोना दिनै नुबाय रिहन दैमारिल' नङा दिनै बर' जातिनि थाखाय साननो गोनां बाथ्राया जाबाय माखासे साब डिभिजनेल जि लेन्ड एडभाइजारि बर्ड कमिटि दंमोन बेवहाय बिथांमोना गुबुनारिफोरखौ
स्पेस होजोबलाबायनानै जोंनि जा 6 शिड्युलनि मर्यादा बा जोंनि आखायाव थाखानाय गोहोखौ बिथांमोना जेरैबायदि गुबुननो लासै लासै हगारनानै बर' जातिखौ धंस खालामनो नागिरदों बे खिन्थु साननो गोनां बाथ्रा लाइमोनफोरा दिनै ओरैनो जावरिखाङाखै बिथांमोना नुहुरदों बिथांमोननि भबिष्यतखौ जे हाग्रामा महिलारिया फाननानै थांबाय दिनै मालाबा एसटि फाननो नागिरनाय सोरबा गुबुनारिफोरनो हानि पटा होनो नागिरनाय गावसोर मोनब्रै मोनबा पजिशन लानाय दिनै लाइमोनफोरखौ खोथा होनानै बिथांमोननि जि माने साननाय हनाय बिथांमोननि जि लुबैनाय हास्थायनाय बिथांमोननि जि मोजां मानसि जानो लुबैनाय बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बिथांमोना नाख्रेबनानै गावबा गाव पलिटिकेल पावारनि थाखायल'सो जे दिनै खामानि मावगासिनो दङ बेखौ बयबो बुजिदों साननैसो सिगाङाव गोबां मानसिफोरा सानदोंमोन जे बर' जातिखौ सोरबा लानानै खेला खालामदोंमोन नामा सिगां समफोराव सानदोंमोन मानसिफ्रा जे बर' जातिखौ सोरबा बेपार खालामदोंमोन नामा हाग्रामा महिलारिया सोरखौबा बेपारि होननानै गाव जे बर' जातिखौ फानमारबाय दिनै बिनि प्रुफखौ मोनसेनि उनाव मोनसे नुलांगासिनो दं दिनै मोनसेनि उनाव मोनसे फोरमान जागासिनो दङ दिनै आसामनि सोरबा बिबारनि सासेबो मिनिस्टार गैयाब्ला बिथांमोननि मोनबो प्रग्रामानो जाया दिनैनि तारिखाव जोबोद माने लासिं सिंनि बाथ्रा आं सोरखौबा समालोचना खालामनो नागिराखै दिनै बिटिआरनि सिएमआ सोर हाग्रामा महिलारि ना सोरबा बे नलबारिनि बिथाङा दिनै मोनफ्रोमबो मिटिंआव बिथाङा सिगाङाव मानो पजिशन मोनखो बिदिथ' जानो नाङामोन 6 शिड्युलआ एक्सट्रा मोनसे मर्यादा दङ एक्सट्रा पावार दङ बेयाव लेजिस्लेचार दङ बिनि उनावबो सोरनिबा आथिं सालायनाया दिनै सोरखौबा बेपारि बुङै बुङै सोरखौबा बदनाम खालामै गाव जिता इलेक्सनाव फैसा लाबोनानै 28टा सिट मोननायनि उनावबो सोरनोबा बिबान होनो गोनां जानाया बे बेसेबांबा लासिं सिं बाथ्रा 28टा मोननायनि उनावथ' सोरजोंबा थानानै सरकार दानायनि खुनु खोथायानो गैयामोन दिनै बर' रायजोआ बेखायनो बुजिदों जे बर' जातिखौ बासायनो हाग्रा जे दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा नङा बिथाङा गावनो बुङो गाव सासे स्वार्थलबि पलिटिशियान बिथाङा पावारनि थाखाय जायजोंबाबो थानो हायो कुनु नीति आदर्श गैयै सासे दैदेनगिरिया जाबाय हाग्रामा महिलारि बे मानसिया जि बर' जातिखौ बासायनो हाबावगोन बेखौ लानानै बिराद जोबोद गिदिर मोनसे कुइसन मार्क जानानै थाबाय मानो होननानै बुङोब्ला बिथाङा मोनसे समाव सोमावसारदोंमोन बे सोमावसारनाय क्रेडिटखौ बिथाङा मोनगोन बिथाङा बै समाव बिएलटिआव दंमोन नाथाय बिथाङा हारसिं सोमावसारनानै जे बिटिसिखौ लाबोदों बेखौ रायजो राजाफ्रा भुल बुजिनो नाङा बेयावहाय साफ्रोमबो बर' रायजो राजानि बिएलटिनि लिडार केडारफोरनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो जातीय संगठननि अबदान थानायनि थाखायसो बै समाव बिटिसि एकट जादोंमोन सोरबा जुदि हाग्रामा महिलारि हारसिंनो बिथांनो जुदि क्रेडिट होनो नागिरोबा बे ब्लान्डार मिस्टेक जागोन बै समाव मोजां खामानि मावदोंमोन होननानै सानफ्रोमबो जुदि जोङो बिथांखौ आथिं हमनानै खुलुमबाय थायोब्ला खिन्थु बर' जातिया सेस बर' जातिया दिनै धंसनि लामायाव थांगासिनो दङ बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजा बुजि मोनदों दिनै गोदान बोसोरनि गोजोन हामग्लायनाय बावहरदोंब्लाबो दिनै जोंनि जि गोहो जोंनि जि पावार बे जे लासै लासै गोमालांगासिनो दङ बे दुखुआबो जोंनियाव दङ नाथाय फैबाय थानाय समाव जाहाथे जोंहा हारि हिसाबै थांना थानो हानाय जाथों आरो मोजां मानसिफोरखौ जाहाथे सायख'नानै हारिनि थाखाय स्टेन्ड होनो हानाय हारिनि खैफोदनि समाव जाहाथे गसंनो हानाय बेबायदि दैदेनगिरिफोरखौ जों सायख'यो बेनि थाखाय दानिफ्राय सांग्रां जानांगोन आरो लाइमोनफोरा जेरैबायदि दा सांग्रांथिखौ देखायदों बेयो भबिष्यतनि थाखाय बे हारि दानायनि थाखाय मोनसे मिजिंखौ जों नुनो हायो जों लाइमोनफोरखौ खावलायदों जाहाथे बिथांमोना कुनु मते बिथांमोना जाहाथे हारिनि बेलायाव कमप्रमाइज खालामा बेखौ जों खावलायदों बिथांमोनखौ जों भाइलेन्स खालामनो होआखै नाथाय बिथांमोना जातीयताबादनि बेलायाव बड' नेशनेलिज्म स्पिरिटनि बेलायाव जाहाथे बिथांमोना माब्लाबाबो कमप्रमाइज खालामा मानोना हारिया थांना थाब्लासो जों थांनानै थागोन दा बे खोनाखौनो जों खावलायदों जाहाथे हाग्रामा महिलारि बायदि बेपारिया जोंनि हारिखौ जोंनि भबिष्यतखौ जोंनि भबिष्यत जेनेरेसनखौ जाहाथे धंस खालामना गालांनो हाया बिनि थाखाय बयबो दिनैनि तारिखाव सांग्रां जानायनि सम जाबाय अमुर मरम जुबिन्दा अमुर मरम जुबिन्दा তুমি অসম দেখ উজ্জ্বল তৰা আধৰুৱা জীৱন তোমাৰ কাহিনী মই কম জুবিন্দা যেতিয়া মই তোমাক লগ পাম এই পাৰলৈ ৰৈ ৰৈ থাকে দেখিবলৈ ভাবি তোমাৰ জিয়া ছবি